Lisa, please come. Okay, let's play. Nih, Jeng. Hi. Hello. Hello. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जों दिनै रुपहियाव थांनो नागिरदों बाजै लोङानाव सुरेश बिमाय गेदेरनि फिसाजो हरनाय दं आरो रुपहियाव बिसानाव थांनो नागिरदों लेंहरबाय दंखायो आरो बाजैया सप्तासे सिगांनिफ्रायनो सुरेश आं इनिफ्राय सुरेश बिब' सासे दंफैयो जोंहानाव बेबो थांगोन इनिफ्राय दा बेलासेनि 4टासो जाखाबाय आरो दा जोङो थांबाय थानोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ हरनानै जोबजासिम नायलांबाय थादो नै बिथाङाबो रेडि जागासिनो जुथा गानदो बिब' लाहानाव थांनो नायनि मोखांखौ I'm ready. दे होमबा गान लोगोफोर जों दा न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय रुपहिसिम थांगासिनो दङ बाजै लोङानि न'सिम ओमफ्राय बाजै सासेया सुरेशनि लोगो सासेजों बाइकआव थांग्रोबाय आरो जोंनि सिगाङाव ओमफ्राय जोंबो थांगासिनो दङ बोराय बुरि सानैबो नै लोगोफोर सापात बागान मोनबाय जोंनि साइडनि मानास खाथिनि kita harus langsung masuk Adam खिलिबोजोबसिगोन गायनाया उनाव खिलिबासो मोजां मोजां जागोन नै लोगोफोर रुपहिनि ब्रिज मोनबाय फैयै फैयै मोनालायबाय आरो जोङो बेलासियावसो ओंखारबोखादोंमोन नालाय बाजै लोहानि न'खौबो मोनथारसिगोन नै रुपहि सक मोनफैबाय ओमफ्राय बैसागि थाङो ना राइट साइड नै बेथिं थाङो बाजै लोहानि न'आ नै लोगोफोर मोनफैबाय बाजै लोहानि न'सिम नै बेनो आरो गेटआ आं ओंखारनि र' निरसिनजोबदो गेटआनो हाय लोगोफोर नै दा जों अर सायगासिनो मोनफैनानै नै जोंहा बाजैया फैफानाया नै दा जों फैनानै अर सायगासिनो अर सायदो दा आङो उसुङाव थांगासिनो दङ बाजैखौ मा मा संदो नायनो र' सेन्देल खुदो नामा नै जोंहा बाजैया मा संदो ना नायवदो मादो संदो दुन्दिया ए दुन्दियाजों गोथाव जायो ना मोदोमो दा आलु भाजा नै बाजैदो आदादो बेदर हांनो रेडि खालामगासिनो आरो अभेनाव सोनानै ओमफ्राय बेदराव हालदै जिरा संख्रि कारजि रोसि थाव एसे होनानै मोजाङै लगायगासिनो आरो बाजैया ओमफ्राय बिदिनो मोनसे मोनसे होनानै अभेनाव सोना दोनसिगोन आरो घन्टासेनि थाखाय
नाय फारसेथिं बाजैया दुन्दिया दोना ओंख्रि संनो रेडि खालामगासिनो सामब्राम आलौ मस्ला मस्लिखौ एवग्रोना लाजोब्बाय दं आरो दायो Hilisa. Halo, membaik buri nih. Punya ke apa? Ini kan. दुन्दियानि रिसिनारि मोदोमखानायखौसो नै आदाया बेदरखौ अभेनाव सोना दोनसिगोन आरो घन्टासेनि थाखाय ओमफ्राय घन्टासे जाबाथाय बेयो गाबखागोन आरो बेसेबां डिग्री होयो 250 डिग्री होबाय 1 hour oh ini time time nih bani ya बियो तारमाने डिग्री 250 होबाय नोङो दसे उनाव फमायनो हागोन दिनै रडखौ तारमाने बथ साइड गोजौबो गाहायबो दा 1 hour उनाव मोनजासिगोन आरो ना Elisa Elisa que mau busy yeah tadi halaman lagi kamu nih excellent Nah, dunia dan oंख्रिया मोनबाय आरो जोंना बेनिफ्राय ओंखाम संगासिनो फारसेथिं चिकेनाबो जागासिनो 1 hour नै बाजैनि बिखुमजो आयाबो दुन्दिया बासिगासिनो jangan deh. Goजा जालायबाय नै लोगोफोर बेदरा रेडि जाबाय जोंना बेदर हांनाया गोथावथार जाखायो आरो बेदर हांनाया जाना नायनोसै जों दायो दुन्दियानिफ्राय सामब्राम गोजा लगायनानै दा जों ओंखाम जानो जिरायबाय आरो लोगोफोर दा जों जाबाय थानोसै Lisa, what are you doing? What are you doing here? Huh? Mam Jana nih, Mam Jali. This one. Baby. लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै उन्दुनोसै आरो नै सासेयाबो उन्दुलांबायानो ओमफ्राय नोंथांमोनखौ गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोन आरो गुड नाइट लोगोफोर Please look. Hi. नै बे रानिनि न' गेलेग्रा न' फिसा गेलेग्राफोर दंहाय न' माखा दं
Elisa, please come. Okay, let's play. Đi, jangan hamnesi. Let's see smiling. Ba, gele je na? Elisa? Oh no. Oh no, gele bai. Wait. Gele bai bu. Deh. Don't be stuck. I can be too boo-boo. Ba, vậy hamnesi bai. Bai. Này hamni no? No siêu. Haba. Để này put lại tặng chicken này này đánh này nè ya bị bài put lại à không được vậy Come on. let's play Come on. này bịa các bạn nữa hả bè Yeah. No. mang thua We're coming. người khác này That's it. hey. Come on. We did that. Hey, hey hey sound of one to down this thing. Sound of one this thing. What? 1 2 3 4 5 oh What? they have Elisa Elisa oh let's look at Wow, is this wow money? wow Hello. hello hi mana put lana ya hey Hi. hello Hello. I'm Elisa no Look out. I'm Elisa Look out hot. He did that. Hot. Elisa Look. no Sleeping bed. Oh. hi It's the mom. I'm glad you know. who is he Ayo. bye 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 bye. bye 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 bye. नै बाजिलांनि न'नि उनथिं रुपुहिनि दैमा दं आरो मोनसे बेखौ नायनो फैबाय जोङो फुङावनो Rupohi Dwima Gathwn. Yeah, Elisa. Nay. Ay hana ma itu udah terus Rantai dia. orang betul betul guna kemana Mamanya sama kamunya jiran tuh dia. Ya udah nama. oh Đây. Lima ya lima Ini. dia boleh dina orang betul betul guna taruh mana ya Orang nggak dia ini Bener mah deh. Hai deh Hello, hi. Hi. Water. Hai Yeah. Hai good morning deh Nah Kasih balon nih Shit.